खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली दिनैहाय रङियावसो दंफैयो आङो मेन बाथ्रा दिनैहाय सिरियास बाथ्रा गैया बा हारिनि खोथा बा माबा मोनसे खोथा गैया बिदा लोमजादों बिदाखौ नायनो फैदों दहाय फुङाव फैदों बा बासजों फैदों स्ट्रक जादोंमोन बिदाया बिराद बोसोरनि उनावहायसो मोनसे मास्टार साख्रिखौ मोनदों गोबां खस्थ'नि गेजेरजों जेब्ला आं आफादाव थांदों अब्लानि समाव आं आफादाव थांखांनायनि उनाव आंनि बिदानि साख्रिया एपइन्टमेन्ट फैदोंमोन 99आवहाय बिनि उनाव मा जानानै थाखो बिराद गोबाव गेप्स जानानै थांदों सोरखारजों धरना होलाय मा होलाय बेबायदिनो होयै बिराद खस्थ'नि गेजेरजों बारा गोबाव जायाखै 1.5 बोसोरसो जादों अदालगुरियाव 1 इयार जाबाय आरोखि साख्रि मोननाया बिनि उनावहाय साख्रि मोनखांनायनि उनाव बोसोरसेनि उनाव फिसाजो सासे देरसिन दं ओमफ्राय फिसाला उन्दै सासे दं रावबो गैया बिदा फंबाय जों साब्रै सेकेन्ड आंनि देरसिन ओमफ्राय बिदाया स्ट्रक जानानै दा रङियाव बिसे दंफैयो लेफ्ट साइड आथिं थोंसे एसे माबा जानानै दं दुरबल उइक जानानै दं हयथ'बा माखासेखौ इसोरनि सायाव हगारना होनाय जाबाय माथो खालामबावनो उफाय गैला बेबो जानो होनानै जायाखै दुखु नाङो मालाबा थ' खाफालनि खोथा नङा होमबा इसोरा जा गोसो दा जाय हक बेरामखौथ' बा जानो होननानै बयबो जाया नङा होमबा बयबो जानो होननानै जाया दाखालिनो जादों मानसिया ओमफ्राय खाथियाव बाथौ फुजानि मोनसे साउन्ड पलिउसन होनांगोन ना धोरोमनि मोनसे सभा जादों बाथौ धोरोमनि बे बाथौ धोरोमनि एसे माबा जानायावहाय हरावहाय दाखालि खर' बारा सानायखाय आरो मोदोमफ्रा बारा सानाय मोननायखाय हठाथनो लाना फैफिननो गोनां जादों रङियाव दा ओंखायनो आङो दिनै फुङावनो फैफिनदों आरोखि फैनानै नायफैदों बिदाखौ एसे दिनै हर थागोन आं बिदाखौ एसे खोन्थानि दे बेलायथो गस्पेल मेथाइसो खोनासंनो लुबैदोंनो मालाय नायदो दाना बिदायाखौ सोर माबायदि जों बिदा फंबाय बे आंनि देरसिन आं सेकेन्ड जों सानै बिसिनायावसो दङ आगसिया दिखोनो हाया ओमफ्राय आथिं थोंसे नैबेबो बे दिखोनो हाया बिदि आरोखि दिनै नेनायसै हरसे ओमफ्रायथ' गस्पेल मेथाइसो खोनासंहोनानै दोनदों थ' लोगोफोर बारा गोलाव खालामला बिदायानि सायाव आंनि बिदानि थाखाय प्रेयार खालाम जाहाथे आंनि बिदायाबो थाबैनो गोख्रों स्कुलावहाय आरो खुदियाफोरखौ मोजाङैहाय जि स्कुलावहाय साख्रि मोननाय ना बे स्कुलावहाय थांनानै मोजाङैहायनो मोनसे मोजां गथ'फोरखौ मोजां फोरोंहैनो हायो थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला बहायनो दोनथ'बाय जोबथारनायाव बेखौनोल' बुंबावनोसै आं खनसेबाव जाय जों ख्रिस्टियान ससाइटियानो होन बाथौ धोरोमानो होन बा जिखियानो धोरोमनि मानसियानो होन बिदानि थाखाय आर'ज खालाम प्रेयार खालाम जाहाथे बे हस्पिटालनिफ्राय एसे मोजाङै सिखांफिननानै न'आव फारसे लोगोसे स्कुलफोरावबो मोजाङै क्लास खालामनो हानायनि थाखाय गस्पेल मेथाइसो खोनासंहोना दोनदों आं गस्पेल इन्टारेस्ट नाङोनो बिदायाबो आंनि बिदाखौ दिनैहाय फार्स्ट टाइम खोन्थादों आंनि गिदिर चेनेलाव बेयावबो लाबोगोन साननैसोनि उनाव आंनि बिमा बिफा आंनि फंबाय सानै दंबावो बिसोरखौबो आं खोन्थागोन बेवाइ सानै दंबावो आरो बाजै दङ बाजैखौ आङो गाबोन समफोरसो खोन्थागोन थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला बहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि